Hello guys, कैसे हो आप सभी लोग? Welcome to my new gameplay video. So guys, आङो मेलथायाव ओंखारदों. ओंखारखांनायनि उनाव दसे लुट खालामबाय. ओमफ्राय एनिमिया एसे लेट गावदोंमोन, आं गैया फोनांनो हायासै. स' बिसोरो फुल स्क्वाड, बेनिखायनो आं एसे लोरिबाय टिम मेटजों थांनो, नङाबा हारसिङै थांलाबायनानै दा लावगोन. आंबो बारा एक्सपार्ट नङा नालाय दसे लुट खालामबाय. लुट खालामनानै दाना ओरै फैबा ओरै सासे एनिमि फैबाय. बियो वालावहाय थाबाय आरोखि. आङो दा बेखौहाय एसे गावनो सेस्था खालामसै. फार्स्ट टाइमाव नेट खालामो आङो, नायदो एसे दोरोरो आरो. ओमफ्राय नैबे खुबैनायाहाय जाबाय, ओंखायनो जायासै. फटाफट ओरै वालजों बारनानैहाय प्लेन खालामनानै मोनसे गावनायाबो गरनै गरथामल' खारदों. मारै रिलड जाखोथाय फिनिश खालामबाय. ओमफ्राय देहाखौ आरो बेनि सिगां आंखौ गावदोंमोन, डेमेज जादों आंना. दा बेवहाय रिलड खालामनानै हिलिं खालामबाय आरो आं. हिलिं खालामखांनानै ओंखारलांबाय आङो. ओमफ्राय खाथियाव एनिमि दं आरोखि. आङो स्निप खालामनानै थांनो चान्स खालामसै. बे समावनो जाबाय. दा आङो थांनो चान्स थांबाय आरोखि. न' सिङाव हाबनोसै. गेसबो गैया, लेभेल 1ल' बावनै. बेखौनो खनसाबबाय. दाना एसे ओरै खालामबाय. दा आङो स्मकखौ खुबैहां खालामनानै बन्द' खालामफिननानै खुबैसाबथायबाय आरोखि. जाहाथे एनिमियाव होखायोमोन. दा 8 नाम्बार बाराय दाना बेखौ फिनिश खालामबाय. 4 नाम्बारखौ जों सिङाव हाबनाय जाबाय. दा बेखौ नेट बायदि स्मकखौनो खुबैहरबाय. गावबाय फ्रि फायार. दाना आं गावबाय बेखौहाय. बिदिनो फ्रि फायार होनाय समावहाय हाबलाबायनो नाङा गाइस, नक जालाबायनो हागौ. हाबलाबायनो नाङा आरोखि. दा आङो काट खालामनानै फायारावल' दा 1 नाम्बारखौहाय दाना फिनिश खालामबाय 1 नाम्बारखौहाय. दा सासेयाहाय बेखौ रिभाइभ खालामनो चान्स खालामसिगोन. दा आङो बे समावनो रिभाइभ खालामनाय समावनो आङो प्लेन खालामनानै ओरै थांबाय आरोखि, जाहाथे बिसोर मिन्थिया. दा बिनिफ्राय आं जाबावबायमोन आरोखि, सानैबो न'आव. आं दा फिनिश खालामथ'ला. खाथियाव बिनि टिममेटफोरबो थानो हागौ, फुल स्कटबो जानो हागौमोन ना बिसोर, जेनेबा सानै थाबावनो हागौ साननानै आङो ओरै माबाबाय आरो. दा ओरैथिंजाय हारसिंसोमोन बे, गासै बिसोर साथाममोन आरोखि. हारसिं जाहैबाय बेहा नालाय. दा आङो गावखांनानै एसे बिजि थुबाय आरोखि, हिलिं लाबाय. डाइरेक्ट लुट खालामलाबायबा दस्रा स्क'रा थार्ड पार्टि खालामला फैयोना, गिनांगौ. आङो बिसोरो बुनायनि ओरैनो इन्टारेस्ट इमट खालामबाय आरोखि. लुट खालामनोसै दसे ओरैनो. गाइस, आं फुल गेमप्ले भिडिअ होनो हायासै, होननानै गाज्रि दामोनसै आरो. नैबेहाय आङो गारिजों थांबाय थानाय समावनो बिराद गाज्रि थैयो आरोखि. आई होप क्वेश्चन आया तो वीडियो को लाइक कर देना, शेयर कर देना.